हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थाखालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांलायदो। ओमफ्राय नै फिसाजो लायनो थांनो ओंखारदो आरोना स्कुलनिफ्राय गनो सम जाबाय। जोंहाना सासेया न'आव रावबो गैयानो ओमफ्राय थालानो हारसिं। ओमफ्राय आङो फिसाजो लायनो थांफानोसै खाथा लाना ओंखारखादों। ओमफ्राय दा थांसै आरो फिसाजोआ गनो जाबाय साथा हमबाय थांसै दा मानसिफोरासो मिनिलायलांगोनहाय बे अखायाबो ना लोगोफोर गोसाबो हाया माबो हाया जोंहा माइ गायनो नागिरदोंमोन आरो ओमफ्रायो दैयानो माने हायानो सोबखांनो थोआखै आरो हाया आयु हाब्रु दोलो दोलोथारहाय सिथ्लायाबो माने हायानो गोरा अरथाबना दं आरो ओमफ्रायो दैया एकदम सोबखांनोनो थोखायाखै आरो जि ज्राम ज्राम गोसा हाबासो माने माइखौ गायनो हागोन आरो। ओमफ्राय दा खोथिया फुनांगौमोन ओमफ्राय आङो जायगाखौ नायनो थांनानै गैया फुवाखिसै दा हराव गोसा हाबाय बायोबा गाबोनसो फुनांसिगोन नैनो फैगासिनो आरो आसोल जि जारलासो थाखायानो हारसिंनो। ओमफ्राय बे न'खौ दा सोर नेगोन दे बिदि लोगोआव थांफानानै जि जारलाखाहाय जारलायानो गैखाया। ना गुरदो नै लरमेमेनो ना गुरदो नायानो फैजायाखै खोमा। नै लोगोफोर दानि ना गुरहैदोंमोन आङो एसे मोनबोदों आरो बारा बुरजाबो नङा एसेल' मानै जानोसै। माने साननै सानथाम जालायलांबाय आरोना जि खान्थाल जानो होनना दावराव जागासिनो नै मेगनाबो उन्दुनो ओंखारबाय नै एकदमबारे उन्दुनो ओंखारबाय बिफायाबो मेगन खाना बायदि ससमा गोसोम गानदों। जाया गाबोन दानना होगोन आं दालाय मोनायावलाय मानो जानांगौ जाखो दा ओमफ्राय बोरै हानायनांगौ जाखो गाबोन जागोन गाबोन हानना होगोन आं। लोगोफोर नै उफाय गैला दाननानै होआबा नै दाननो थांनो नागिरबाय आं बै नैयाव नै बे दैखौ बारलांनानै बैयाव दं आरो बेखौ दानना होफैनोसै आङो उफाय गैला नै मानसिनि अबस्थाया। ओमफ्राय दा हेप्पिजों जादोंना जायाखै हो हेप्पिया माखो होनो खुसि जादोंना जायाखै होनदो हा खोन्थालाय खुसि जादोंना जायाखै? ओमफ्राय दा आंखौ थेंकिउबो होनला नामा? दा नै बे दैखौ बारनानै आं थांनांसिगोन आरो ओइनियाव दाननानै लायनोसै हाथारला आङो जि गाबफ्रावगासिनो बिफाया दानना होनांसिगोन। नाय लोगोफोर दाननानै होफैथारनांबाय आरोना फिसाजोनो नै जानो होननानै गाबफ्रावबाय थाना मोनाबाबो दाननानै होनांबाय उफाय गैया। ओमफ्राय नै दा जानो नेगासिनो ओमफ्रायनो गोरलैसो आरोना राथाराखै बेगरानो रायाखै ओमफ्राय नै दाननानै बिगुरखौ दाननानै लाबोबाय आङो ओमफ्राय नै दा नेगासिनो जानो नै माला दानगोन होनना सोंगासिनो ओमफ्राय दा दाननानै होनोसै जागोन ना जाया गोरलैया गोथाव जाया दैब्रब्र' जाथारो जानो एसेबो साद गैखाया गोरलैया गोथाव दासो मिथिदो गोथाव नङा होननानै गोरलैथार नै खान्थालानो रायाखै भाजिसो एवना जानोसै मिथिबाय दा खान्थाल गोरलैया गोथाव नङा होननानै मिथिदोंना मिथियाखै? संख्रि फुनबाबो गोथाव जाया दैब्रब्र'थार एवनोसै ओमफ्राय दाना जानो हाला नालाय नों। नै लोगोफोर आंना मैथा बांगालजों नाजों मोनबाय आरो रेडि जाबाय नै नाथुरजों माजों मानैसोल' लोगोफोर बारा बुरजा नङा आरो नै नायाबो मानैसोल' आरो एसेल' बारा बुरजा नङा मानसिफोराबो गैखाया नालाय थोसाबसाब आरो जानांसिगोन आरोना लोगोफोर होबोनोथ' एफा बुरजा मोननानै बारा गैया लोगोफोर मोदोमनो आन्थाल' मोनखादों। ओमफ्राय नै खान्थाल फिथाइया एवबाय आरो आङो मोनसिगोन बेबो मोननो जाबाय गोथाङैनो जाखायो बेगरानो एसे नांबावगौ आरो
गोरलैसो लोगोफोर बे मोनगौ बेबो जाहैसिगोन मोनजासिगोन आरो दिनै फार्स्ट टाइम खान्थाल भाजि लोगोफोर दसे मोनबावदोसो दैया दंबावो